बेंगलरनिफ्राय माने उडुपिया 450 किलोमिटार जायो बिसोर थानाया बे गोजानाव दंहैयोमोन बे आइजोआ। तुम लोग कहाँ से अभी बैंगलोर से अभी गाड़ी करके? तुम लोग उधर बैंगलोर में किधर रहते हैं? ये मारता में हाँ मारता में क्यों नहीं जानते हम? मारताली में रहते हैं। क्या करते हैं रे? आप अपनी बात करो, जल्दी करो, जाने से मेरे को भी जाने दो। ऐसा भी जाने वाला नहीं है। ठीक है, तुम अभी आपने क्या करेगा? आया हो गया, हाँ एक्सीडेंट हो गया, कोई बात नहीं, इसका घर अभी क्या है? अभी एक बात करो, उससे बात करो फटाफट, फोन करो ना, फोन करो, सामने सामने फोन करो। ये दुकान के सामने सब नहीं चाहिए आपको। हाँ साइड में सब साइड में ले जाओ, अपना दुकान के साइड ले जाओ बस। इधर दुकान उनका धंधा है। ये बुला आं सिनायो बेखौ बे कन्ट्रेक्टारखौ सिनायो आं आगोल खामानि मावखांबाय बेनि आन्दाराव बोराया। दिन बोल रहा है ये भी लफड़ा वाला है, बोला कि नहीं? हम बोलते हैं, हमको मालूम रहता है ऐसे तो लफड़ा है करके। कुकर में सब ये लड़की है ना, मैं आज तक लड़कियों पे नहीं देखा। किधर आया है क्या दुकान को उधर? हेलो दुकान को उधर आ रहा है? हेलो आए रे 7 आदमी आए लोग। किधर है अभी? वो मेरे दुकान को उधर हाँ आए ना, वो तो पक्का है मेरा, वो तो आएगा बोले तो आएगा, पैसा भी डाला ना। 7 आदमी जिसका खत्म बोला तो नहीं मालूम मालूम बा इसका अगर में दूसरा इसका फैमिली का करके और उदाहरण नहीं है बात करके बात करना है किधर है रे? आया दुकान को उधर आया, मैं इधर है, वो थोड़ा लफड़ा इधर, सुगंध सब आए ना इधर ही। हाँ वो अंशुमन सब है, वो दूसरा है, उसका गांव का नहीं है, कुछ दूसरा, वो लड़की का लफड़ा है। इधर है, तू उधर ही खड़ा है, मैं आता है उधर। मेरे दुकान में खड़े रहो, ये लोग इधर ही, अंशुमा लोग इधर ही। हेलो खोनादोंना बागे? हेलो नेट गैया? आरो जेबो खोनाया आं एसेसमेन्टनिफ्राय बुंदों। हा मालाय उसका घर का बात कर रहा हूँ। अरे भाई शांति से बात करो। वो लेकिन कह रहे साथ में नहीं रहेगा बोलते हैं वो ठीक है। हाँ वो मैं ही नहीं जानती। अभी वो जो बोलेगा ऐसे करना पड़ेगा, ये लोग भी आए कोई भी आए चलो चलेगा, लेकिन वो कैसे बोलेगा ऐसे करना पड़ेगा। कहीं लेकिन जाके उसको मार दिया तो तुम लोग भी नहीं आएगा, आप भी नहीं आएगा। अपने मालूम नहीं, अंदर वाला कोई नहीं देखा। अब ये 10 दिन में वापस आया जाके गाँव जाके, मालूम है मेरे को नहीं मालूम। हमसे पैसा लिया, पगार पूरा ले लिया, 5,000 रुपये लिया। ये मेरा लड़की है, मेरा औरत है, अपने बाल पड़ते हैं हमारा काम। नहीं तुम लोग सोचो ये बात सोचो तुम लोग। अभी तुम लोग क्या करना, तुम्हारा ओरिजिनल कुछ होएगा तो वो लड़की भी तुम दिखाना, मैं छोड़ेगा, वो कुछ नहीं कर सकता। मैं है उसका पीछे, तुम नहीं है तो मैं कुछ नहीं कर सकता। पैसा लेके आओ रिपोर्ट लेके आओ, तुम तुरंत उसको भेज दो। इसका भी है वो वही भी उसका होगा मेरे को भी मालूम। बड़ा करना है ना, गाँव में जाके वो कर लेना है, ठीक है। हम यहाँ कोई नहीं है, हम पूरा मदद कर सकते हैं, इतना ही।
जो कुछ भी उनका हेल्पिंग वाला बात सिटिंग हेल्प कर सकता है कंप्लीट प्रूफ देगा तो ये उसको तुरंत लेके जा सकता है समझिए ए गार्डियन जल्दी करो रे काम का बात काम कर मान रायलाय हरलाय बिराद गिदिर बिफद जागोन जोंनि आफादाव फैबाय एबसुआबो फैबाय थांनानै मोजां न'आव थाहैनो मोजां मिथिबायना हेल' आं नै बर' एसोसिएसननिफ्राय बुंदों हा दाथ' मुलाथ' जाबाय नङा होमबा मुलाथ' जाबाय दा बिनि गेजेरावहाय रायलायलायनानै गामिफोराव रायलायहैनाया मोजां नङा होमबा जों बेयावहाय गावबोथ' जोंनि बर' हारिनि माबा गैयाथ' हाबा जालायनानै गथ' जालायनानै गाखोदो रुको गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनि जानानै गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय जों दिनै मोनसे फिन जाथायनि सायावहाय गुवारै नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों दा दिनै जोङो नैबे बिनानाव आरो नैबे फंबाय बिथांमोनहा सानैजों हाबा जाखानाय बिसि फिसाय दा नैबे बिनानावा मनमति बिनानावा मुङा बेना मनमति बिनानावा बियो गामिनिफ्राय खारबोदोंमोन गुबुन सासे सेंग्राजोंहाय मोजां मोननानै कर्नाटका रायजोनि उडुपि डिस्ट्रिक्टआवहाय दा बेखौ बिनिनो आंगो फिसाया जोंनि BBWA सिम रेस्किउ खालामनो थाखाय खावलायहरनायाव BBWA आफादा बेखौ दिनैहाय उडुपि जिल्लानिफ्राय रेस्किउ खालामनानै लाबोनाय जाबाय आरो जों गुवारै सावरायनानै बिथांखौ गावनिनो आंगो फिसायनि आखायाव दिनै जोङो गथायनानै होबाय जोङो माखासे लेटारफोरबो लिरदों दा बिथांमोननि माखासे सिंनि जाथायफोरखौ जोङो गासैबो माने नायबिजिरबाय जोङो बेवहाय माने क्लियारलि जोङो बेखौ सल्भ खालामनो हाया बिनिखायनो जोङो बिथांमोनखौ गामियाव थांनानै गावसोरनि समाज बादियै समाजनि नेमखान्थि बायदियै गुवारै सावरायनानै एबा गावसोरनि दावराव दावसि जानाय एबा बेले बेजेखौ सुस्रांनानै लायनो थाखाय जों BBWA आफादनिफ्राय जोङो हेन्ड अभार खालामहरबाय आरो जोङो खावलायहरनाय जायो बिथांमोननि गामिनि समाज सिबियारि बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोनहा थाबैनो बिथांमोननि गुलाय गुजायखौ सुस्रांनानै होगोन एबा सावरायनानै होगोन आरो लोगोसे कुसुगाव आनसलिकनि एबसु अफिसनिसिमबो जोङो खावलायहरनाय जायो लोगोसे जुमदुवारनिसिमबो खावलायहरनाय जायो जुमदुवार एबसुनिसिमबो नोंथांमोनहा थाबैनो बे जाथायखौ गुवारै नायबिजिरनानै थाबैनो फोजोबस्रांनानै होयो जाहाथे बिथांमोनहा सासे हिनजावसा गथ' दङमोन 1 बोसोर दान मोनब्रै जानाय हिनजाव गथ' फिसाजो दङ दा दुखुनांथाव बेफोरबायदिखौ लानानै दिनै सोरबा सासे आइजोआ बा गावनि न'खरखौ गारनानै गावनि हौवाखौ गारनानै गुबुन सोरबा सेंग्राजों थाफैनायफोरा दुखुनांथाव दा जों बेखायनो बे हाबाफारिखौ माने जों मावफुंनाय जादों दुखु मोननानै जाहाथे बिथांमोननि न'खरा मोजाङै थाहैयो बा मोजाङै सोलिहैफिनो जों बेखौनो मिजिंथियो BBWA आफादनिफ्राय जाहाथे बिथांमोनहा गामियाव थांनानै गावसोर सानैजों मोजाङै रायजो जाहैफिनगोन जों बेखौ जोंनि BBWA आफादनिफ्राय मिजिंथिबाय दा जोङो बिथांमोननिफ्राय माखासे नोंथांमोननि सिगाङाव स्टेटमेन्ट लागोन बिथांमोनहा गावसोर फोरमायनानै लागोन मानि थाखाय फैदोंमोन बा बबे जायगानि बेखौ दा बिथांमोनहानो गावसिनि एड्रेसखौ गुवारै क्लियारलि खोन्थाना लासिगोन नोंथांमोननि सिगाङाव दा आङो फारियै बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय फंबाय नोंनि एड्रेसखौ खोन्थानानै लाहर माने बेसेबां जाखोमोन खारबोनाया बेखौ खोन्थानानै लादो दे आंनि मथामिल होनना बुङो जायगाया दा आंनि हिन्जावा बे खारबोनानै सप्तानै जाबाय
दा बेखौ आं लांनो फैफिनदो आरोना आंनो नांफिनगौ आंनि हिनजावखौ जिखुनु जाब्लाबो बिनि अनगा आं थानो हानाय नङा आरोना नोंनि नाम आंनि नामा धनजित बसुमतारी होनना बुङो मा ओनसोलनि गोलैयो नोंसिना एबसु अफिसा जोंनि जुन्दार सराइबिल औ दे नोंनो खोन्थाहर एसे गोबारै होन दे खुगा खाथियाव लानानै आंनि मुङा मनमति आं मथामबिलनि आं बेयावहाय गुबुन सेंग्राजोंहाय फैदोंमोन आरो आं दा आंनि फिसायजों थांफिनसिगोन ओमफ्राय दे बेखिनियानो रायजोफोर माने जोङो गुवारै सावरायखाबायथ' माखासे खोथाखौ जोङो कमप्लिटलि बेवहाय सावरायनो हाया नाथाय जोङो बे हौवाखौ लाबोनो हानाय जायाखै जों बेंगलरनिफ्राय माने उडुपिया 450 किल'मिटार्स जायो बिसोर थानाया बे गोजानाव दंहैयोमोन बे आइजोआ जोबोद दुखुनांथाव बेसेबांबा गोजानाव दिनै जोंनिनो BBWA आफादनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट आरो जोंनि मेन्टेनेन्स सन्जय बर' बिथांमोनहा थांनानै जोबोद खस्थ' लानानैब्लाबो बे बिनानावखौ दिनै रेस्किउ खालामनानै लाबोनो हानाय जादों जोबोद गोग्गाथाव बाथ्रा जों BBWA आफादनि थाखाय जों दिनै सोरबा सासेखौ हेल्प खालामनो हानायनि थाखाय आरो जोङो इयुनावबो बेफोरबायदिखौ खालामलांबाय थागोन नाथाय दुखुनांथाव जोंनि बर' हारिफोरा मा जालांखो जों बेखौ बुजिनो मोना दा बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थायो दा बेखौनो बेफोरबायदि जाथायखौ जोंना गामिफोरावनो माखासेखौ होबथाना दोनखायोबा जोबोद मोजां दा आङो एसेबांखिनि गोलाव खालामनो सानाखिसै दिनै बेखिनियावनो बे दिनैनि सुंद' मेल एबा दिनैनि बे सावरायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों